कख्लाबारि समस्तिनि जि बिसायख'थि बेवहाय जेबो बेबायदि गोब्राब थासारि गैया। बेवहाय मोनसे फर्मेलिटिसल' जे सिटआ खालि जानानै दङ एबा सिटआव सासे मा होनो बिजाथि लाबोनांगो बेल' प्रसेस। बेखौ आबुं खालामनांगो, लांदां जायगाखौ सुफुंनांगो, बेल' मोनसे प्रसेस। बेनि बादै बेवहाय जेबो प्रसेस गैया। दा नंखायनो दिनै फुंनिफ्राय जिखिनि मिटिं जादों बेवहाय गासैबो जों जायफोरखौ हांख्रायहरदों जिमान क्लाब स्लाब दङ बिसोरजों रायलायनाय जाबाय, बुथ कमिटिफोरजों रायलायनाय जाबाय। बेलासियाव गामिनि माखासे आफादगिरि नेहाफारिफोरजों रायलायनाय जागोन। आरो जिखिनि रिपर्ट दासिम फैदों प्राय 90% भट UPPL BJP आरो GSP नि जि बिजाथि बेनो मोनगोन आरो गोबां भटआव देरहानो हागोन। आं जेबो बुंनो साना। बे भट बिनो फैयाखैबा गुबुन समावबो फैनांगौमोन। भटनि समाव मानो फैदों? भटनि समाव फैदों माने भटखौनो बिनो फैदों। 25 बोसोर फैनो रोङाखै बै समाव, मानोना 25 बोसोरनि 17 बोसोराव बिथाङा पावाराव थाबाय। पावाराव थानाय समाव रायजो राजाफोरनि खुनु दरकार जायाखैमोन। रायजो राजाफ्रा भट होनानै सरकार दाहोबाय। बिनि उनाव बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गावखौ लाफानानै लेफ्ट राइट रायजो राजाफोरनि फैनाय थाखा फैसाफोरखौ बिथांमोना जाख्ल'जोब्बाय। दा बिनि उनाव दिनै बिथांनि राजखान्थि मोनसे संकट फैनायखाय, खैफोद फैनायखाय बिथाङा दिनै गामि गामि बेरायदों। दा रायजो राजाफोरजों दैदेनगिरिफ्रा अराय सम थानांगो, रायजो राजाजों अराय सम सावरायनांगो। बिथाङा जे 25 बोसोर उनावसो रायजो राजाखौ गोसोखांदों बेनो मोनसे बिदिन्थि जे रायजो राजानि दुखु खैफोदनि फारसे जे बिथाङा जेबो साननो गोनां गैया। दिनै बिथाङा सरकार दानाय दायैनि खोथा बुंबाय थादों, नाथाय बारहुंखा बारलांबाय, गोबां न' बां बायलांबाय, बिथाङा बेवहाय जेबो बुङाखै। दै बानायाव बिथाङा जेबो बुङाखै। रायजो राजाफोरनि जेसेबां जेंना फैदों बे जेंनाफोरखौ लानानै बिथाङा जेबो सिन्था गैया। खालि बिथांनिया सरकार बायदिसिना पावार बेफोरखौ लानानैसो बिथाङा गेलेबाय थायो आरो बेजों मोनसे समाजा मालाबाबो जौगानो हानाय नङा। बर'फोरनि न' सिफायनाय जाथायखौ लानानै गोबां सोद्रोमाफ्रा गोबां रायजो राजाफ्रा सोंखारिनायनिथ' जेबो बाथ्रा गैया। दा नोंथांमोना नुनो मोनबाय अलरेडि सरकारजों सावरायनाय जाबाय। बिथांमोना जाय जाय हा गैया हा होनायनि माखासे पलिसि लानाय जादों आरो राङारि अनसुंथाइ होनायनिबो पलिसि लानाय जादों। दा बेवहाय सोंखारिनायाथ' साफा सानै मानसिया सालाय बिजौआवनो थायो। खामानिखौथ' मावनांगोन। दिनै खामानिया मावबाय लोगो लोगोनो गैला, मा खालामनो हानो? सोंखारिनोल'सो हायो। मोजां खामानि मावबा एनकारेजबो खालामनांगो, गाज्रि खामानि मावबा सोंखारिनांगो। दा बेवहाय बिथांमोना जिफोरखौ बुंदों दा बेफोर खोथाफोरा खुनु बेस गैया। BTC नि टेट क्वालिफाइडफोरखौ जों साख्रि होनो थांबाय थानाय समावनो टेटफ्रा केस होनानै दोनबाय। दा टेटफोरा सोंनांगौ दे टेटफोरखौ जे मानो केस होनाय? टेटफ्रा केस होआबा साख्रिखौ जों दासिम होनो हासिगौमोन। दा नंखायनो टेटफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय बिथांमोननि केसखौ फोजोबनो थाखाय हाइकर्टआव जों नांगासिनो दङ। आरो गाबोन समफोर दिनै जोंखौ बखिदों, गाबोन समफोर साख्रिखौथ' बिसोरनो मोनगोन ना। दा बेवहाय बिथांमोना बखिनायनिख्रुइ जोंखौ मदद खालाम साख्रिखौ होनायाव। खिन्थु गाबोन दिनै बखिगोन, गाबोन साख्रिखौबो लानो फैगोन। जोंथ' बिथांमोननिफ्राय घुस जायाखैना। मोनसे समाव जायफ्रा घुस जानानै गोबां दिनै 99नि साख्रिखौ होनो हायाखै बिथांमोनखौ बुं।